जोबोद दुखुनांथाव लोगोफोर, जोंहा दिनै बर'नि मुंदांखा आगोमा फैलाव बसुमतारी बिथाङा दिनै रुंसारि जानानै थांबाय। बिथाङा बर' इन्डास्ट्रिनि सासे मैखोम आर्टिस्टमोन। बिथाङा दिनै अबथिरायै बे बुहुमखौ बा संसारखौ नागारनानै अरायसमनि थाखाय नागारनानै थांबाय। बेनि थाखाय जों साफ्रोमबो बर' हारिनि थाखाय दुखुनांथाव। बिथाङा बर' हारिनि गोबांथार सिनेमाफोर दिहुननानै गालांदोंमोन। बेनि थाखाय बिथाङा बर'आवल' नङा, हिन्दी, एसामिस बेयावबो गोबांथार रल लादों आरो बिथाङा मोनफ्रोमबो फिल्म बा इन्डास्ट्रियाव बिहोमा होबोनाय सासे मैखोम आर्टिस्टमोन। बिथांनि जिउ आत्माया जेब्लाबो सोरगोबास मोनो, आफा गसाइजों लोगोसे थाफाहैनो मोनो। बेनि थाखाय आं इसोरनाव आर'ज गाबो। जों बयबो बिथांनि थाखाय इसोरनाव आर'ज गाबो। Bekang. गोरबोजों साबायखर बावदों। दा बे जोंनि फंबाय रुंसारिनि जिउबाया सोरगोआव आलो गोजोन थाहैथोंखौ हास्थायनानै एसे बे हाबाफारिखौ दैदेननो थाखाय आं फैलाजे बरगयारिखौ खावलायबाय। नोंथाङा एसे बयखौबो बसुमतारीखौ जोबथा बिदाय होनो थाखाय नुजाफैनो हानाय जोंनि बे ओनसोलनि मानसियाथ' समाज मावथि फोरोंगिरि बे गामिनि आंनियाथ' रायजो राजाफोरजों लोगोसे गिबियावनो आङो आंनि गोसो गोरबोनि दुखु दाहाखौ फोरमायबाय। फैलाव बसुमतारीनि हरखाबै रुंसारि जानाया थारैनो जोंनि बर' हारिमु एबा बर' हारिनि थाखाय मोनसे सिफुंखौ हायो मानोना बिथाङा जोंनि बर' हारिनि थाखाय बर' हारिमुआव गोबां बिहोमा होबोदों। जाय बिहोमाया हाबाफारिखौ मावफुंनो खावलायबाय। Baru lasih minggu. Murah mana?